Morning guys. मा खालामदों नोंथांमोना? Okay, बेखौ अन खालामना लाग्रोनो आङो. Wait. जाबाय. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे लाइफआवहाय बरायनाय बावहरनाय थाबाय. ओमफ्राय मा होनो आं दिनै लाइफ फैनायनि जाहोनखौ आं खिथागासिनो. Comments फैबाय. दिव्या हेलौ आब' हेलौ एक्चुअली दिनैनि बे आं लाइफ फैनायनि जाहोना जाहैबाय नर्थ इस्टआवहाय मोनसे डान्स कम्पिटिशन जागोन. बेनि जिथु अडिशन बेयो उदालगुरियाव जानो थांगासिनो दायो. बे जिथु डान्स कम्पिटिशननि नाम बेनो जाहैबाय नर्थ इस्ट डान्स लिग जागोन आरो ना. बे अनलाइननि दारैनो बे कम्पिटिशना जागोन, डान्सनि बे कम्पिटिशना. ओमफ्राय बेयो गोबां दाब जायगायावहाय जाखांबाय, जेरैहाय जरहाट आरो गुवाहाटियावबो अडिशना जाखांबाय. ओमफ्राय दायो जागोन जोंनि उदालगुरियावहाय. आं सोंहरदोंमोन, जाय आंखौ माने बुंनो थाखाय थिनदोंमोन, आं बिथांमोननियाव सोंदोंमोन जे जोंनि आरो गुबुन बर' जायगायाव जागोन ना जाया होननानै अडिशनखौ आरो ना. क'क्राझार, बाक्सा, चिरां इदियाव जागोन ना जाया होनना सोंदोंमोन आङो. ओमफ्राय बिसोर बुंबाय बेयावथ' जाया, उदालगुरियावल' जागोननो आरो. ओमफ्राय जाय बिथांमोना जुदि बाक्सा बा बङाइगाव बा क'क्राझार बेफोरनिया जुदि सोरबाफोर जुदि बे डान्स कम्पिटिशनावहाय पार्टिसिपेट खालामनो गोसोबा उदालगुरियावहाय फैनानै अडिशनखौ होनो हागोन. बा मा होनो र' एक मिनिट, बे उदालगुरियाव जिथु कम्पिटिशन माबाया जागोन ना, मा होनो माबा गोसोखांदों, फन फैगासिनो बेखायनो आंनि माइन्डआ माने डाइभार्ट जादों. उदालगुरियावहाय अडिशना जागोन आम्बागावआवहाय. ओमफ्राय डेटआ जाहैबाय 7 फेब्रुवारि. 7 फेब्रुवारियावहाय बे डान्स कम्पिटिशना बेनि अडिशना जागोन उदालगुरिनि आम्बागाव होननाय जायगायावहाय. ओमफ्राय नोंथांमोना जुदि आरो बांसिन बेनि डिटेल्सखौ मिथिनो लुगैदोंबा आङो होनानै होगोन साइडआवहाय, नङाबा आङो लास्टावहाय आंनि कमिउनिटि पोस्टआवहाय आङो पोस्ट होना होगोन. जुदि मोजाङै अब्लासो क्लियारलि नुगोन ना. बेवहाय फन नाम्बार होनाय दंखायो. ओमफ्राय प्राइसआ जाहैबाय 1 लाख. प्राइसआ गासैजों 1 लाख आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड थागोन. ओमफ्राय बेयावहा 1 लाख आरो बांसिन मिथिनो गोसो, ओमफ्राय बेयावहा आङो होनानै होगोन. फन खालामनानै सोंहरबानो जाबाय. अके. ओमफ्राय देरहाबा आंनोबो मेथाइ जाहोनांगोन ने, आं खिथादो नालाय. ओमफ्राय ग्रेन्ड फिनालेया जागोन गुवाहाटियावहा. गुवाहाटि माहा जागोन, गुवाहाटि 9 मेआवहा जागोन ग्रेन्ड फिनालेया दै. ओमफ्राय जिथु अडिशना जागोन उदालगुरिनि आम्बागाव 7 फेब्रुवारियावहाय. बास बेखिनियानोसै. बेखौ बुंनो थाखायनो आं लाइभ फैदोंमोन. लाभ फ्रम वेस्ट बेंगल, थेंक इउ स' माच. आयो वेस्ट बेंगलाव थांनानै बिराद गोजोनदों आङो. नाइसलै सना एसकेबि बर', थेंक इउ स' माच. उसारानि बर' आब' नों मानो रिप्लाइ हरा? नै आगै आं कम्पिटिशननि बेनि डान्स कम्पिटिशननि जिथु बुंनांगौ बेखौ बुंदोंमोन आरो आङो नायनानै, बेखायनो मिनिना थानोनो हाला सार्च खोनानानै. जांगिला बसुमतारी, गुमैया बर', अनजु बर'. गुमैया मैगं संदो. ओमफ्राय जाय बिथांमोना गोसो गुदुं ना पार्टिसिपेट खालामहैदो, जिहेतु इमान मोजां अपरचुनिटि मोनसे. आरो बेयावहाय जिथु जाजफोर थागोन, बे माने बेनि जाजफोरा नोंथांमोना बे जिथु पोस्टार दङ बे पोस्टारखौ नुबानो मिथिखागोन. आरो जाय बिथांमोना सिनायखागोन बिसोरथ' सिनायनो हाखागोन आंनि आन्दाजाव. ओमफ्राय जिथु बे आरो जाय आम्बागाव खाथिनि बिथांमोना मा होनो बे आम्बागाव खाथिनिया जुरुलनियाव सोंहरबानो जागोन आरो ना. जुरुलनि जिथु डान्स स्कुल दङ बे स्कुलनिफ्रायबो माबागोन,
मा होनो बे स्कुलनिफ्रायबो माने बहुत पार्टिसिपेट खालामहैगोन नालाय ओमफ्राय जुरुलानो आंखौ बुंदों नालाय माबा खालामनो मा मायो अके लावदुमा मा मावो सिस्टार लावदुमा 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 मा मावोथाय लावदुमनियाव सोंहरनांगोन र' आं दिनै भिडिअ होआखैना बोरैबा मोन्दों माने बिराद थान्दा जादों ना थान्दाखायनो एकदम जेरावबो थांनाय जायाखै बेखायनो माने आं ओरैनो संनाय मानाय बिदि भिडिअ बानायनो बादों बेखायनो आं बानायना होआखै आरो संनाय मानायनि आं पार्टिसिपेट खालामगौमोन बाट आनफर्चुनेटलि आं खालामनो हानाय नंला एग्जाम जाबाय थागोन बे टाइमाव उपायथ' गैया न एग्जाम जागोनबा 7 फेब्रुवारियाव माबाया अडिशना उदालगुरि आम्बागावआवहा ओमफ्रायथ' ग्रेन्ड फिनालेया गुवाहाटियाव जागोन 9th मेआव आरो हागोन खोमा नाजानायदो आगै मा होनो क्लास टेस्टबा आरो दाथ' कलेजाव बिदि एग्जाम जायाखै खोमा अनलाइनसो खोमा अनलाइनफोराथ' जेनेबा एसे एक्सकिउज खालामनो हागोन खोमा आब' नों मासे अमा बेदर जायो बिथारान बिथारान बर' अमा बेदर आं मोजां मोनो गोथाव मोनो बेखायनो जायो love from Marakata thank you so much कहाँ पे रखा था पैसा बैग आब'लै रिप्लाइ होना अर्नब ज्योति हेलौ हेलौ आगै आंनि खिथानांगौआ जोब्बाय आरो जुदि दायो दासो जुदि आंनि लाइफखौ सोरबा नायफैदोंबा बिथांमोना जुदि मिथियाखैबा बे लाइफखौथ' आङो सेभ खालामनानै पोस्ट होखागोन नालाय ओमफ्राय बे पोस्ट होबानो नुखागोन दे ना ओमफ्राय आरो आङो जितु थाम्बनेल बेयावबो होखागोन महेश्वर कसारी आब' नोंखौ बिराद किउट नुदों थेंक इउ स' माच आदारवाइज मानसिफ्राथ' मटि लदा लदि इदिसो होनो गुमै लाभ इउ नो अनजु बा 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 गुमैखौबाल' लाभ इउ ओमफ्राय बिजौखौ होबाथाय लाभ इउ होनहरा आरोना माइसे हामालै आब' ब्लाउसखौ अबेनिफ्राय पारचेस खालामा अके ब्लाउसखौहाय बे उदालगुरियाव सासे आन्टि दङ आरोना सासे मादै दङ बेयो माबा बेंगलि आं दिनैसो मिथिबावासो बेंगलि ना हारसा ना मा बेयो बिराद मोजां मोजां माने आं मोजां मोनो देसुन नोंथांमोना बा आगैमोना मोजां मोना मोना बेखौ मिथिया आङो खिन्थु आंनि चइसनि बिराद मोजां मोजां ब्लाउस बानायनानै होयो आरो बे जितु आन्टि दङ बेयो बिदिनो प्रफेसनेल डिजाइनारबो नङा दै बेयो प्रफेसनेल डिजाइनारबो नङा बेनि मोनसे टेलर दङ ओरैबायसा मोजां मोजाङै सुयो माने आङो दिनै सेम बहुतथा जायगायाव आं सुहोनानै गानबाय खिन्थु बे जितु गुवाहाटीनि मोनसे फिसा दखानसो होबावो टेलरा ओमफ्राय बेनो माने ओरैबायदि मोजां बिनि खामानिया बेबायसा आरो माखासे बुस्थु माने ब्रेन्डेड बुस्थु नांलायलाया माने मोजां जानो आरोना बेबायसा बिराद मोजां मोजां सुनो रोङो मोजां नुदों ना थेंक इउ स' माच आंबो बिराद मोजां मोनो नै बिराद मोजां आं मोजां मोनो आरोना आब' बेना इन्सटाग्राम एकाउन्ट दंना गैया सोरना आंखौ सोंखोना सोरना आंहाथ' दङ गेमस्रि दैमारि नामा अफिसियेल होननाय दंखायो गेमस्रि दैमारि नामनिथ' बहुतथा फेक एकाउन्ट दङ खिन्थु जेरावहा आंनि माने लेटेस्ट माबाफोरा फैबाय थायो बेनो आंनि होननानै मिथिनो हागोन आरो आब' सना लाभ इउ पन्जुमानि बसुमतारी थेंक इउ स' माच रैसुमै बसुमतारी मासे गावदांदां नुदों आब' दुलुर सना नोंगावनो लदा जाजोब्बाय आं दाख्लै वेस्ट बेंगलाव जाना फैनानै आब' नोंखौ जेब्लाबो आं मोजां नुखायो थेंक इउ स' माच दीदी मुझे भी आप जैसा बनना है मेरे जैसा मतलब कैसे मतलब प्रोफेशन या क्या कह रही हो क्या है के आरो खेबसे बुंना होबावनोसै आं ना
गासिबो आगैमोना आंखौ मा होनो दा रिप्लाइ होख'नो हायाबाबो दुखु मोनलायगोन आङोथ' माहा गासैनिबो रिप्लाइखौ होजोबनो हानोना पुरा माबा मा होनो पुरा फायबाय थादो माने बेखायनो आं खेबसे बुंना होनोसै आं लाइभ फैनायनि जाहोना मोनसे अनलाइन डान्स कम्पिटिसन जानो थांगासिनो बेनो जाहैबाय नर्थ इस्ट डान्स कम्पिटिसन आरो बियो जाहैगोन ग्रेन्ड फिनालेया जागोन गुवाहाटीयावहा 7 मेआव आरो माबाया सरि ग्रेन्ड फिनालेया जागोन गुवाहाटीयाव 9 मेआव ओमफ्राय उदालगुरियावहा अडिशन जानो थांगासिनो बेयो जाहैगोन 7 फेब्रुवारि आंहा मिस्टेक जादों दै मानसिथ'थ' मालाबा मिस्टेकआ जाखायो बेखौ माने निमाहा हो हारिमु मुसाहारि आब'आ बेदरखौनो जाबाय थायो बेदरखौ जानो बाया नामा बेदरखौ जानो बायो हो आङोथ' एसां जाबाय थानो लुगैया खिन्थु जोंनि बे न'आवहा सोर सोर थायो बिसोरो बिराद बेदरल' जायो हो मेन खोथाया बे नङा जे आं बेदर जानो मोजां मोनोखाय आं सानफ्रोमबो बेदर जाबाय थायो बेबायदि नङा आरोना खोथाया माने खोथाया जाहैबाय आं जाय मानसिफोरजों थायो न'आवहा बे गुवाहाटीनि न'आवनो जा बा गामिनि न'आवनो जा हो जाय मानसिजों थायो आङो बिसोर बिराद बेदर रायख' सानफ्रोमबो बेदर जाबाय थायो ओमफ्राय बिसोर बेदर जानायखौ नुबाथाय आङो जायालासिनो थानो हाया बिसोर बेदर जानायखौ नुबाथाय आं जानो लुगैयो बेखायनो आङो लुदा Love from Junai, Prakash Pegu. Thank you so much. धुनु दैमारि आब'नि मोखाङा मानो गोजा नारें खमला बायदि अके इन्सटाग्रामाव नायहैबानो जाबाय इन्सटाग्रामाव थांनानै बे रिल्स भिडिअ थायोना बे रिल्स भिडिअआवहा गोबां जेनेबा आं मानो थाखाय इन्सटाग्रामनि रिल्स भिडिअखौ नायनो होदो हौवासा मानसिफ्रा बांसिन मेकआपनि टिउटरियेल भिडिअसफोर नायाना इउटुबाव माने सार्च खालामनानै नाया आरो सार्च खालामनानै नायाबाथ' इउटुबा इदि मेकआपनि टिउटरियेल भिडिअफोरखौ रिकमेन्ड खालामना होआ बेखायनो इन्सटाग्रामावहा थांनानै रिल्स भिडिअआवहा स्क्रल डाउन खालामबाय थाबाथाय नुगोन आरोना माबायदिहाय नारें खमला बायदि खालामनो हायो माबाखौ मोखांखौ आरो जोंनियावथ' बहुतआनो खम आरो बहुत माबा माबि मडिफाइ खालामना लायो बडिफोरखौ आरोना बेखौ नुबा मिथिखागोन ज्योति बर' लावदुम गुमै अमा बेदर संनाया मोनबायना मोनाखै मिथिया सोंहरनांगोन र' बिदां नार्जारि बयनिख्रुइबो साबसिन मोनो आं नोंखौ थेंक इउ स' माच आगै थेंक इउ आंखौ इमान जयगथा साननायनि थाखाय थेंक इउ स' माच मा थांखो आं मालाथो फैबावनाय बेंगलाव आं दाख्लैसो थांदों दा थाङाखै आङो फुंखा ब्रह्म हेलौ थेंक्स फर रिप्लाइ लाभ इउ नो थेंक इउ स' माच हारिमु मुसाहारि आब' नोंनि गोदान एलबाम माला हायगोन गोदान एलबाम हायनायालाय हायगोन खिन्थु मा होनो दा हायथ'आ आरो दायो मा होनो फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआवहाय नायनोसै फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआवहाय खालामनो सानदोंमोन खिन्थु जाहैगोन ना जाहैया नायनोसै र' आं कमेन्ट होबाबो नायखाया आब' नों नायला उन्दुनोसैसो आं रंजालि गयारि सरि आगै आं नुफ्लाङाखै मलेन बसुमतारी हेलौ मबाइल गैला आंहा दैमा राजा मबाइल गैयाबा ओमफ्राय मादो कमेन्ट्स खालामगासिनो इउटुबावहा बिनानाव सना आंनि नेमला अलका रियेल ब्लग अके हेलौ हेपि सानडे येस सानडेखायनोथ' आं दिनै ब्लग फैदों पुरा फ्रि नालाय ओमफ्राय नोंथांमोना मा खालामखो दे दाथ' कलेज खुलिबायना खुलियाखैथाय आंथ' मिथिला जोंहा टेक्लामोननिया खुलिथ'वाखैमोन दाख्लै आरो बन्द' जाफिनदों दाख्लै खेवफिननानै नोंनि फार्स्ट लाइफ नुबाय दिनैसो ज्योतिषमा माया ज्योतिषमास कन्टेन्ट्स हेलौ आंनि नेमला खनसे भुमि ब्रह्म अके हेलौ आगै भुमि ब्रह्म
Tamam, Zui tumine, Zimmi. Zui no? Koni soni ani kene কেতিয়াবা বনাই কিনে খাবা আমলেট সামলেট একো নাই ফ্ৰীতে বনাই কিনে খাব পাৰিবা गुवाहाटी कहाँ में रहते हो आप सिसो मैं यहीं पर रहती हूँ डाउनटाउन में ठीक है अब माबोरै दं आयु थेंक यू सो माच आंखौ बिदि सोंनायनि थाखाय आं मोजाङैनो दोङो इसोरनि अननायाव आरो आसा खालामो आगैयाबो मोजाङै दङ गेमस्रि आब' नों दिनै दुगैदोंना दुगैयाखै जुदि आं थगायो नों बाथा मोनगोन आं जुदि दुगैयाखै खिन्थु आङो होनो दुगैदो होननानै होमबाना आं दुगैदो आं सानफ्रोमबो खेबनै दुगैयो खिन्थु मालाबा दुगैया थगायना लाब गैया दिसुन मालाबा मालाबा दुगैयो बिग ফ্যান গেমশ্ৰী মেম ৰুণা দাস থেংক ইউ ছ' মাছ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ আপোনাক বাইদেউ আপোনাৰ ঘৰ ক'ত প্ৰকাশ পেগু অ'কে মোৰ ঘৰ মইতো এনে গুৱাহাটীত থাকোঁ আৰু মোৰ যিটো অৰিজিনেল ঘৰ সেইটো হৈছে ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ ওৰাঙত बिखि मुसाहारि आंनाबो इउटुब दं अके आगै किप गोइं बिउटि बसुमतारी दुगिथार माखौ दुगि देखायखो जेनेबा आं बुंहरलाय दुगिथार होननानै इदि इम'जि होदो नायलाय आबा दुगिथार क्या है মোৰ লাইফত আহি কিনে উল্টা উল্টা কমেণ্টছ নকৰিবি দেই কেতিয়াবা যদি লগ পাই যাওঁ এনেকুৱা থাপ্পৰ এটা দিম এই মনু ভাই দেউৰী গম পোৱা নে मोनू भाई जे हेलो गाइस मैं मोनू भाई कहना चाहती हूँ कि ऐसे बोलने वाली जो है ना वो लड़का बहुत क्यूट लगता है मुझे आंनि रिप्लाइखौनो होआ संगीता बसुमतारी बेनोथ' आं लाइभ फैबा बेखौनो दुखु मोनो बेखायनो आं लाइभ फैनो गोसो जाया मिथिबायना नोंसोरो आगैमोना मालाबा आंनि जायगायाव थानानै नायलाय आं बिदि बुंबा बिराद दुखु मोनो माने आंनि जेब्लानोखि आङो बे लाइभखौ सेभ खालामनानै जिथिया आङो पस्ट होगोन होमबाना लाइभ चाट होननायखौ क्लिक खालामनानै नायबानो जाबाय कमेन्ट्सआ बिदि बिदि फैयो ओमफ्राय आं सोरनिखौ नायख'नो देलाय आगै आंबो दुखु मोनोना बिदि होनबा गोजोनथि नार्जारि आरो बुंलायबाय आंनो रिप्लाइ होआ होननानै गाबनाय इम'जि कमेन्ट्सखौ स्ल' खालामना ला आं रोङा माबोरै स्ल' खालामो अके आं इफेक्ट्सखौसो माबानोसै र' मोदायबाय जानांगोन दे आंखौ दा Oh my goodness मोजांथार माथो इदिबासो वाव बेलेग नुलाय नायनाय आंखौ गेमश्री बा एकदम जलकिया बम बाह बाह थैंक यू सो मच एकदम जलकिया न एकदम भूत जलकिया ने ना কি জলকিয়া আৰু এটা আছে ন জলকিয়া কি বুলি কয় এইটো সৰু জলকিয়া वाव নাই লাইভ ভিডিঅ'खौ नायलाय दा मा नुखादों आंखौ नायलाय नायना माबा खालामना लादों बेलेग मोदाय नुमारबायसो मोदाय बेसान भिडिअ आंनाव फैयाखैथ' आंनि ए इउटुबाव नाय फेसबुकआव होआखै नुवा आङो इउटुबाव यस मोदाय बेसान नुदों आंखौ नुदोंना गिदो You are looking so beauty, Abo. Love from Dhemaji. Thank you so much. गोसोआनो गोजोनलायलायो मिथिबाय दा बिउटिफुल नुदो ना होमबा लदा दाबाबो माथो मोदाय रखमसो नुबाय नायने मोदाय बायदिखौनोथ' खालामखादों आङो दे जाबाय बन्द' खालामदों आं बेलेग होनसै एबार दलद थानायसिगोन खिन्थु एबार एकदम सिनाय मोनथारो वाव बेलेग नुथारदों ना दाख्लै फार्स्ट टाइम खालामदोंमोन आं रायकस नुदों रायकस नुदों भुत अके हिट नुथारोलै आब' नुदो सोर रायकस नुदो बिनि कमेन्ट्सखौ नायना ला ओरैनोसो होनदोंलै आङो साननैसोनिल' लाइफआवनो इन्जय खालामना लाखानांगौलै आगैमोन आब'मोन आदामोन फंबायमोन ना मा होनले बेखौनोथ' होनदोंना आङो साननैसोनिल' लाइफ माथो माखौथो मा नांलायबाय थानो माखौथो मा बुंलायबाय थानो ना मा होनो
ओमफ्राय इखो मादि दानो दा अ अके रोंबाय सोलायनोलै आब' गियोनो दख'नाया बेसे लानाय आब' दख'नाया बेसे लानायमोनथाय गोसोआव गैला आं बेनि थाखाय सरि आब' खोरोमसार बर' मानो गाबदो सना नोङो गाबनाङा मानो गाबदो आब' मा ओंख्रि जाखो आङो ओइ आंनि इउटुबनि भिडिअ नायदोंबासो नुखादोंमोन आङो डाइटिं खालामदोंमोन खिन्थु मा होनो डाइटिं खालामनाया आङो बेंगलाव थांनानै आरो निउ इयारनि पार्टि जानानै आरो बिथिं निउ इयार जोबनाय लोगो लोगो फार्स्टआवनो आंनि डाइटिंआ माबा जादों चिट खालामनाय जादों मायाव बे निउ इयार फायनानै दे निउ इयार फायनानै चिट खालामनाय जाबाय आंनि डाइटिंथ' नङा एक्सुवेलि आं फास्टिंसो खालामदोंमोन डाइटिं खालामाखै ओमफ्राय बे फास्टिंआथ' चिट खालामनाय जाबाय फास्टिंखौ ओमफ्राय सेकेन्ड टाइमा जाहैबाय बेंगलाव थांबाय बेयाव चिट खालामनाय जाबाय न'का जाहोयो बेंगलनि मानसिफ्रा न'का अनो आरो होबाबो मा अमा बेदरल' मोनसेल' होआ अमा बेदर दाउदै आयु जानानै सेस लदा जाबोखादों ओमफ्राय बिनि उनावहाय आरो दाख्लै मागो थांलायबाय मागोआवबो जालायबाय ओमफ्राय दा आरो माबा फास्टिं खालामफिनदोंमोन आङो खिन्थु दिनैहाय चिट खालामगोन दिनै सानडे ना सानडेआव मालाबा चिट खालामो आङो ओइ दुलुर मारै दंब्रा ओमफ्राय नै आं मोनसे खोथा सानदों आरोना आंनि बे जिथु गेमस्रि दैमारि चेनेल दङ बेयावहा आङो कार्टुननि भिडिअ लाबोनो होननानै सानदों नोंथांमोननो नांगौना नाङा माने फानि कार्टुन भिडिअ आरो लाबोनो होनना सानदों आङो ट्राइ खालामनायदों आङो ओमफ्राय आं पारफेक्ट जाबासो होगोन होनना सानदों आरो माने बानायनाया मोजां जायोबा माने आं फार्स्टआवहाय न'खरनि मानसिफोरनिनो कमेन्ट्सखौ लाग्रोगोन आरो मोजां जादोंना जायाखै ओमफ्राय मोजां जादोंबा मा होनो मोजां जादोंबाथाय होगोन आरो इट्स मि जिरिनो नांगौहाय आब' आयौ थेंक इउ स' माच मोजां जाबाथाय होगोन मोजां जायोबाथाय होआ माने मा जोंनि रायलायनाया एसे सानजारि टाइप जायोना बेखायनो माने एसे बोरैबा नाङो आरो होनो दा मानसिफ्रा बुंहरलायगोन अबयसे क्रिटिसाइज खालामग्रायाथ' बहुत दोङो ना लाइफआव खिन्थु गावनि गोसोआ जेराव मोजां मोनो जेखौ गावनि गोसोआ मावनो मोजां मोनो बेखौ मावनांगौलै मालायनि खोथा खोनासंनानै जेबो लाब गैया मालाया जाहोफायाथ' नांगौ आब' अके बिबुं ब्लग्स अके आगै लाबो नायगोन आं रंजालि बसुमतारी थेंक इउ स' माच मिना वारि आंनि मुं लाबोथ'ला हेलौ आगै मिना मानो बिदि होनो सुरेश मुसाहारि इउ कान मेक हेपि एभ्रिवान सामवान विल अलवेज बी आनहेपि मानो बिदि बुङोरा मानो बिदि बुङो मानो आनहेपि जाना थानांगौ जाखो सबनिबो लाइफआव आप एन्ड डाउन थाखायो मिथिबाय आप एन्ड डाउनखौ लानानै बे डाउनखौल' सानबाय थानो माबा गैया आं बेनिनो मोनसे एग्जाम्पल होनसै दै माने उन्दैनिफ्राय आंनियाव मोनसे खोथाया गोसोआव हाबनानै थालांदो मा खोथा आं बेखौ शेयार खालामगोन नोंथांमोनजों मानो होनोबा नोंथांमोनखौ एकदम आंनि फेमिलि मेम्बार बायदि सानो सब खोथाखौनो शेयार खालामो आङो मा खोथायाव दे नोंथांमोनाबोथ' आं बायदिनो माने उन्दैयावहा बुजादो ना बिमा बिफादो जेनेबा बुजादो ओमफ्राय आंथ' बिराद दादागिरि उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय सिगाङावहा आंखौ माने जोंहा बाबाया जोंहा मामादोंथ' आं बिराद बुजाबाय उन्दैयाव बुजानाया बिराद दुस्थुमोन नालाय ओमफ्राय खिन्थु जोंहा बाबादो आङो फार्स्ट टाइम बुजादोंमोन खोमा दै बे टाइमाव माने उन्दैयाव बुजानायखौथ' गोसोआव गैला आं जिमानखिनि गोसोआव दङ जेनेबा बिदिनो आंखौ फार्स्ट टाइम बाबाया बुदो खोमा माने आं उन्दैयाव बुदोंबा मिथिला आङो खिन्थु आं गोसोआव थानायाव आरो आंखौ बाबाया फार्स्ट टाइम बुदो आं एन'का दुखु जानानै एखेबारे ओंखाम जायाखै माथो होलायलायाखै आरो ना ओमफ्राय बाबायाबो माने बिराद दुखु मोनबाय माने बाबायाबो आंखौ बिदि बुफेरा नालाय बाबायाबो आंखौ बिदि रायफेरा रायबाय नालाय आंहाबो बिराद दुखु मोनबाय बा आंखौ रायफेरि मानसिया रायदो आंखौ बुफेरि मानसिया बुफेरदो होननानै आरोना आंखौ माने बारा इदि गोसा बुवाखै आरो माने रायदो पुरा रायदो माने रायनायनि कारनाबो मा आं दुर्गा फुजायाव थांदोंमोन लोगोदो एखाय रायदो आरो फार्स्ट टाइम आं थांखाबाय बाबा मोनदो मामा मोनदो जमाहै फेमिलि थांखाबाय आङो थांनायनि उनावबो आरो लोगोफोरजों थांबावदों आङो ओमफ्राय लोगोफोरजों थांनो होआखैमोन आरोना बे टाइमाव माने एग्जाम खाथिमोन बेखाय थांनो होआखैमोन ओमफ्राय उनावहा दा बाबायाथ' आंखौ तामाम रायनायनि उनाव बुबायबो ओमफ्राय बुनानै आं ओंखाम जायासै पुरा रुम फांथेनानै थाबाय
सानसे जाबाय खामजायाखै ओमफ्राय उनाव साननै नेक्स्ट दिना आरोना सानसेनि आंथ' खामजायालासिनो थानो हाखायो ओमफ्राय उनाव सानसे खामजायासै आं पुरा बोराबनानै ओमफ्राय नेक्स्ट दिनावहा बाबाया होनबाय आरो आंहाबो मोजां जाबाय आरो मुडा माने इमानथो माथो बोराबनानै थाबाय थानो होननानै होमबाबो आङो रुमनिफ्राय ओंखारदोंल'सो खिन्थु बाबाखौ माथो होआखै आरो माने बाबाखौ पुरा बोराबना दङ माने आंखौ बुदो आंखौ रायदो इदि होननानै आरो ओमफ्राय उनावहा बाबाया आंखौ होनबाय आरो माइनाव आं जे नोंखौ बुबाय आं जे नोंखौ रायबाय नों बे खोथाखौ इमान गोसो सिङाव सोनानै लाबायना जे आंखौ इमान नायनो बाबाय जे आंखौ माथो होनो गोसो गैला बिदि बुंबाय आरोना बाबाया आंखौ जेनेबा आं खेबसे बुनायावनो आं खेबसे रायनायावनो नों आंखौ इमान दुखु मोननानै जुदि नोङो रुम सिङाव हाबनानै थादो आरो रुमनिफ्राय बाहेरायाव ओंखारदोबाबो आंखौ मोखांखौनो नायाखै आंखौ इमान बोराबना दोङोबा आं इमानखिनि रायबाय गोदो ओइ न' खाथिनि उमुगनि फिसालाया उमुगनि फिसाजोआ माथो 90% लाखिदोनो नोंलाय मानो लाखिनो हायाखै इदि होनना रायबालाय मानोथो गोसोआव लानानै मानोथो मोजाङै फराया इदि होनबाय आरोना आंखौ ओमफ्राय आंहाबो गोसोआव हाबबाय नंमारगौथ' जुदि मामा बाबाया जुदि रायो जोंखौ जेनेबा है उमुगनि फिसालायानो फार्स्ट डिभिजन थांदो लेटार लाखिदो स्टेन्ड खालामदो नोंसोर मानो हाया बिदि होनना रायबाथाय जों मिनि खुमायो हे बाला बोराय एकदम बखिबाय थालायसिगोन दायो एकदम बुरिया साला बखिबाय थालायसिगोन इदि सानोना जों गोसोआव जेनेबा बिमा बिफाया रायबा जिथिया रिजाल्ट होयो बे टाइमावहा जुदि जोंनि रिजाल्टआ सेकेन्ड बा थार्ड थाङो बेबायदि टाइमाव जोंनि बिमा बिफाया रायो लास्ट सिं उमुगनि फिसालाया फार्स्ट डिभिजन थांबाय उमुगनि फिसाजोआ स्टेन्ड खालामबाय नोंसोर मानो हायासै इदि होनना रायबाथाय जोंथ' मेलेमाव लाया जोंथ' दुखु मोननानै रुम सिङावनो थानानै ओंखाम जायालासिनोथ' जों थाया बेबायदि रायबा खिन्थु मालाबा जोङो फुजा बेरायहैनाय बा सोरजोंबा रायलायनायखौ नुनानै जुदि जोंखौ रागा जोंनानै जुदि बुयो होमबाना जोङो पुरा रुमाव हाबनानै थायो माथो होआ होमबा बेखिनि खोथाखौ जों इमान जुदि गोसो सिङाव सोना लादोबा होमबा बै मोजांनि थाखाय रायनायखौ मानि थाखाय गोसो सिङाव सोनानै लायाखै इदि होनना बुंनाय आरोना बाबाया बे दिननिफ्रायनो आङो माने बाबाया हाजार रायबाबो जिबाबो माने आङो इखौ हामा मोनना थाफेराखै आरो बे दिननिफ्राय नोंथांमोननि माबाया माबायदि आं मिथिया दै माने सबनिबो गोसोनि साननाया आलदा आलदा जायोथ' खिन्थु आंनि गोसोआव बै दिननिफ्राय बै खोथाया हाबनानै थाबाय आरोना जेनेबा नंमारगौथ' आं सानबाय आरोना नंमारगौथ' बेलेगनि फिसाजोफोरा स्टेन्ड खालामबा माबा खालामबा जोंखौ रायो नोंसोर मानो मोजां फराया माइनाव नोंसोर मानो इमान जोङो इमान खस्थ' खालामनानै फरायहोबाबो नोंसोर मानो फार्स्ट डिभिजन मानो स्टेन्ड खालामनो हाया मालायनि गथ'आ इमान खालामनो हादो इदि होनना रायबाथाय जों मिनियोमोन नंमारगौ आरो जों बेलेग दिना रायबाथाय एखेबारे दुखु जानानै थायो इदि होननानै बि दिननिफ्रायनो आं हामा मोनला आरोना बिमा बिफा रायनायखौ बेबायसा आरो ओंखायनो नोंथांमोनाबो जोंखौ बिमा बिफाया जेब्लाबो दुनियायाव सबनिख्रुइ बांसिन अनग्रा मानसि होनना बुंबा बिमा बिफा जाय नोंखौ विदाउट प्रफिट नोंखौ मा होनो प्रफिट गैयालासे नोंखौ आनकन्डिसनेलि मोजां मोनो आनकन्डिसनेलि मोजां मोनग्रायानो जाहैबाय बिमा बिफा बेखायनो बिमा बिफाया जेब्लाबो जोंनि थाखाय जेबो बुस्थुखौ गाज्रि लुगैखाया आरोना इबायसा ओंखायनो सबसे मिथिबाय सबसे लाइफआव 110% भेलु आरो 110% अननाय एन्ड 110% रेसपेक्टखौ बिमा बिफानो हो Hi, Abu Games to my favorite sister, Mini Surang. Thank you so much. Radha Busumtari, Abu Lena. Dulur ma ओंख्रि जाखो आब' नों माला हाबा जागोन आङो बिराद बुरै नुथारबाय नामा एक्चुअलि नै आं बुंसै मा होनो आङो आरो 10 बोसोरसोनि उनाव हाबा जागोन माबायसा नुगोन आंखौ खिथाहरलाय आब'लै मा जायगायाव थायो आं गुवाहाटीयाव थायो প্ৰকাশ পেগু বড়ো ভাষা বুজি নাপালেও আপোনাৰ ভিডিঅ' চাওঁ অ'কে মই ফাৰ্ষ্টত ভাবিছিলোঁ আৰু ন ফাৰ্ষ্টত মই ভাবিছিলোঁ যে যিটো মোৰ এইটো ভ্লগিং চেনেল যিটো গেমশ্ৰী দৈমাৰী মোৰ নামতে আছে যিহেতু মই ভাবিছিলোঁ আৰু মই অসমীয়াতে ভিডিঅ'টো কৰা ষ্টাৰ্ট কৰোঁ নেকি বুলি তাৰপিছত আৰু মই ভাবিলোঁ নাই অসমীয়াৰতো বহুতকেইটা ভ্লগিং তেনেকুৱা কৰা ভিডিঅ' আছে ন অলৰেডি সেইকাৰণে মই ভাবিলোঁ আমাৰ বড়োতে কৰোঁ আৰু মই যেতিয়া মোৰ চেনেলটো যেতিয়া মই ষ্টাৰ্ট কৰিছিলোঁ তেতিয়া আমাৰ বড়ো ভাষাত মানে ব্লগিং কৰা তেনেকুৱা ইমানকৈ ভিডিঅ' আছিলে কেইটামান চেনেল মই জানো কিন্তু মই ভাবিছোঁ ময়ো ফাৰ্ষ্টত মোৰ নিজৰ যিটো অন লেংগুৱেজ সেইটোৱেৰে মই ষ্টাৰ্ট কৰোঁ বুলি ভাবি কিনে আৰু
ডাইৰেক্ট কৰিয়ে দিলোঁ আৰু বড়ো ভাষাতে কিন্তু মোৰো মন যায় বহুতখিনি মোৰ ফেচবুক পেজত মোক বহুতখিনি কমেণ্টছ কৰে যে মই আপোনাৰ লেংগুৱেজটো বুজি নাপাওঁ প্লিজ তুমি অসমীয়াত ভ্লগিং ভিডিঅ' তেনেকুৱা কৰা বুলি নিশ্চয় কৰিম ফিউচাৰত বাৰু ন লগ পাম आब' लावदुमा मा मावोलै रुबि खाख्लारि अके लावदुमनि फेसबुक आइडिखौ बुंहरनोसै आङो बर'मनि बेयावहाय थांनानै सोंहैबानो जाबाय दे मा मावो आब'जा समायना नुदों थेंक इउ स' माच आगै आब'आ हारसाफोरनिखौबा रिप्लाइ खालामो आंनिखौबा होआ मानो बिदि होनोलै मानो बिदि होनो मैना रामसियारि बड'लेण्ड गेमार्स नोंथांखौ 100 रुपिस हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथांनि चेनेला अलरेडि साबस्क्राइब खालामनाय दंखायोथ' पलि नार्जिनारि राभा गावनि लाइफखौ इन्जय खालामदो येस मेन माथो इन्जय खालामनांगौ होननानै गावनि बिमा बिफाखौ बावगारनाङा लट्स अफ लाभ फ्रम दुधनाय गवालपारा अके कर्मा खाख्लारि अके बे आगै कर्मायासो नामाथाय औ औ औ हेलौ आगै मा खबर लोगो मोनगोन थाबैनो बैसागुआव आब' गावबा गावनि गोसो औ बेनोथ' थेंक इउ फर गुड इनफर्म्स थेंक इउ स' माच डियार आब'आ दाख्लै दिपांकर आदा लाहानाव फैयासै माथो थांदो आङो बे जिथिना गोमादो बे दिना थांदोंमोन आङो खिन्थु मैयायो कास दंमोन बे मैयाना दिनैमोन ना अ मैया मैयायो ना मा दंमोन आरो बेयाव आङो थांनो हायासै रिसार्च सोना हर आब' बड'लेण्ड गेमार्स थेंक इउ स' माच डियार आब' सना नोंखौ जा किउट नुदों थेंक इउ स' माच 30 मिनिट्स कमप्लिट जाबाय दे आं दाननोसै नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो आंनि भिडिअखौ नायाखैबा नायबानो जाबाय टट'पारानि भिडिअ वेस्ट बेंगलाव थांनायनि टट'पारा होननाय जायगानि भिडिअखौ नायबानो जाबाय आरो गाबोन मोनसे भिडिअ होबावगोन आङो आरो नोंथांमोना थाबैनो जिडि प्रडाक्सन चेनेलावहाय मोनथामसो मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन फेब्रुवारियावहाय गेम श्री বা একদম জলকীয়া বম ঠিক আছে মই তেতিয়াই দেখা পালো তোমাৰ কমেণ্টছটো থেংক ইউ আৰু তুমি যিহেতু জলকীয়া বুলি ক'লা মই ভাবিলো সেইটো জলকীয়াটো কৈছা তুমি একদম ডাঙৰ জলকীয়াটো কৈছা না কিন্তু কৈছা सुस्मिता बसुमतारी आब' आंनिखौ नायसना आब' सना आइ लाभ इउ लावदुमखौबो आंखौल' आइ लाभ इउ होनना बुं लावदुमखौ बुंनाङालै गाबनो ओंखारो आं ओरैनोसो होनो दे होनजायोलै गोसो बायदि आब' आं माइसि गोजा I love you, Sona Moina Ramsar. Thank you so much. Good night, Abo. Sweet dreams. Okay, good night, Aga. Sweet dreams. आङो बे लाइभ भिडिअआवथ' आङो मा होनो एडिट खालामनानै होजानाय नंला लाइभ भिडिअआवथ' होजानाय नंला एक्चुअलि बै माबाखौ मा होनो এই जितु आङो कम्पिटिशननि खोथा होन्दोंमोन डान्स कम्पिटिशननि बेखौ आङो आंनि इउटुबनि कमिउनिटि पस्टआव होनानै होगोन पस्ट खालामनानै आरो फेसबुकआवबो होना होगोन आं दे फेसबुकआव आपल'ड खालामना होगोन जाय कम्पिटिशनाव पार्टिसिपेट खालामनो गोसो बिसोरो थांनानै पार्टिसिपेट खालामहैदो बेस्ट अफ लाक गासैनिसिमबो आरो मोजाङै नाजादो ना पुरा होखावखा मोसानाया एकदम जोंनि बर'आनो जितिथो पुरा बर'आनो जितिनानै 1 लाख थाखाखौ लाबोथो भाई पार्टि जाहो आंबो थांगोन आंखौबो लिंहर दे पुरा फ्रियावनो थांगोन आं एकदम पार्टि जानो लावदुमानो मोनगोन आरो मोसानायाव नोंलाय माला मोसानो गोरोंखाय आंनि नामखौ ला आब' जेनि बसुमतारी हेलौ आगै नों मोसानो गोरों थै डेन्सआनो गावलांनो हागोन क्या से क्या हो जाता है अब बेड नाइट ओके मानो बेड नाइट जानांगौ जाखो गुड नाइट जेब्लाबो मानसिखौ दुखुआव मोजां जातनि मानसि गैमारालै दुनियाव आंनो 1000 रुपिस हरबाय सोर हरखोब्रा थेंक इउ स' माच बड'लेण्ड गेमार्स
Wow, thank you so much आगै आं नोंनि चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइब खालामनानै लाखाबायथ' हाबा जागोना बेसे गोबाव फ्रम गवालपारा डिस्ट्रिक्ट मायाश्री बसुमतारी अके आगै आंनि हाबाखौ बिराद एक्साइटेड नामा आगै आंबो एक्साइटेड खिन्थु आं एसां थाबनो हाबा जाथ'आ हे माला खाफालनि खोथा दिसुन माला मा जालाङो ना गाबोनबो जानो हागौ आंनि हाबाया खिन्थु आंनि जितु आंनि पार्सनेल अपिनियन हाबानि सायाव आङो दा जानो गोसो गैथ'आ दा जानो गोसो गैथ'आ आरो ओमफ्राय माने सोर खाख्लारि आब' नोंखौ किउट नुखादों आं गलाघाटनिफ्राय बुंदों अके थेंक इउ सो माच आगै टुपुलिया खिन्थु बिराद मोजां जादों गासैबो साइज दुनियाव मिथिबायना रावबो साइज गैयि गैया टुपुलिया बिराद थानो मोजां फैबावबा टेक्लाखौ लानो हाय हय अके टुपुलिया बिराद थानो मोजां जादों नंगौ दे बिउटि कुइन आब'आ आयौ बारा जाबाय लाजिलायलाङो आं इमान बारा होनबा बहुत जों रुकिया बहुत Hi बाबा sis from Bangalore. How are you? I'm good. Hello dear. लावदुम नामा बे सिहायनाया आब' मिथियालै सोरथाय र' दसेबाव अके दे माबाफोर सोंनांगौ दङबा नों आंखौ सिनायो कर्मा खाख्लारि औ मानो सिनाया जानो सिनायो आगै मानो सिनाया जानो आं गासैखौबो सिनायो आंनाव जेबो सोरबा उन्दै गिदिर सोरबा वेल नन सोरबा माबा माबि बिदि जेबो डिफारेन्स गैया दै आं जायखौ सिनायो नालाय सिनायो आरो आं जाय मानसिखौ खेबसे नुखांबाय जाय मानसिखौ आं खेबसे नुखांबाय आं बेखौ थैना थांबाबो बावगारा थैनाथ' थांफेराखै दिसुन थांना थानायावनो बावगारा माने खेबसे नुबाथाय माने खोथायाव होनो नालाय जेनेबा ओंखाम सोंखाम होननाय बुस्थु गैया ओंखामल' दोङो थिग बेबायदिनो आंबो खेबसे नुखांनाय मानसिखौ थैना थांबाबो बावगारा होनना बुंदो आरो माने बिनिल बसुमतारी दानो दोनथ'नाङा दे अके मायबा रायलायनो मोजां मोनो आंनो लाइफआव फैनानै रायलायनो जोनोम बर' आंनि SMS खौ मानो खेबसेबो नायाखै होननानै गाबनाय इम'जि हरदो आं बिथांनि जितु बुंनाय स्टाइल आं बेखौ दुखुयै बुंनाय टिउनखौ बुंसै आंनि SMS खौ मानो खेबसेबो नायाखै आब' नोंखौ लोगो मोननो लुगैयो माहाबा लोगो मोनबा आं गोजोनगोन सियर आगै भैरब बर' मानो लोगो मोना जानो लोगो मोनगोन मा होनखो आब' नोंनि गन्थङा लादेरनाय नामा आङो प्लास्टिक सार्जारि खालामनो लुगैदों देनांफोर फैसा जाबाय बायबा इसोरनि अननायाव फैसा एभेलेबल जाबाथाय बानायगोन खिन्थु बेयावनो बुंहरनाङा जे सोरबा नेचारेलि मोजां नोङो भगबाननि माने भगबाननि क्रिएसनखौ नों मानो इनसल्ट खालामदों बेबायदि टाइपनि नङा दे गावबा गाव अपिनियन भाई सोरहाबा फैसा दोङो सोरबा सार्जारि खालामनो गोसो बेहा खालामथो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया मिथिबाय बेबायसा आरो निस्सय आंहाबो जुदि फैसा थानायमोनबा आं गन्थंखौ गोलाव खालामना लागौमोन खिन्थु आंनि बे गन्थङा लादेरनाय नङाथ' माहा लादेरनाय नुखो आरो गोलावबासो लादेरनाय नामा होनना सोंनांगौ नङा होमबा मार्सिला मुसाहारि आब'लै नायसनथारा 8 टाइम्स जाबाय स' सरि आगै स' सरि बागादेलानि कि माजों नों बिराद मोजां ब्लाउसखौ मोजां नुथारदों बिनानाव थेंक इउ स' माच थेंक ओइ इउ 27 तारिखआव आं खेबसे बेखौ केक गानखांबाय मायाव गानदोंमोन आङो माबायाव इदिना निसिना धुनिया केक ब्राउन आइस मिउजिक भिडिअ सिद्धार्थजों जे खालामदोंमोन ना बेयावहा गानदोंमोन आं बेखौ ओमफ्राय नै दिनै गानबाय खेबनै जाबाय आं गाननाया नोंसा ममखौ दिन्थि बेयावहा थायाना जाहा मामाया इयावसो थायो गामिनि न'आव एकदम डिजाइन तो धुनिया केक बनाबी बिनिल मा बुस्थु केक इदिना निसिना एकदम धुनिया बिराद धुनिया होसिल इदिना पाइनएप्पल की बात Okay. की हां फ्लेवर टू मा फ्लेभार पाइनएप्पल मा होनो दासो केक अर्डार होदो मा होनो जोंहा टेक्लानि बार्थडे दङ दै बावनाङा उइस खालामनो जुदि टेक्लाखौ मोजां मोनोबा आरो टेक्लाखौ मोजां मोनग्राथ' बहुद दङ होनना आं मिथियो आंनि जितु इउटुबनि कमेन्ट्स बा इउटुबनि लाइभ भिडिअफोरावनो गोबां बुंहरो जे आं टेक्लाखौ मोजां मोनो माबा मोनो बिदि होननानै ओमफ्राय मा होनो
जोंहा टेक्लानि बार्थडेया जाहैबाय 27 जानुवारि दै जोंहा टेक्लानि बार्थडेया ओमफ्राय जोंहा टेक्लाखौ आं बिराद रागा जोंना दोङो जोंहा टेक्लादो आं रायलायाखै सानसे जाबाय जोंहा टेक्लाया दायो हाबा जाहैनासो दोङो बेलेगाव बेखायनो आं रागा जोंदो बे आंखौ न'आव थांनो होननानै थगायनानै थांदो नालाय बेखायनो रागा जोंदो आङो ओमफ्राय आं बुंदो बेनि बार्थडेखौ खुंना होआ होननानै ओमफ्राय आं खुंना होआ बेलेगा खुंना होयोबा होथो आं खुंना होआ बिगुमायाव खुंना होगोन आरो मा आं कुइजआ नायगासिनो मिथिबाय 800 something अके दख'नाखौ फेन्सिनिफ्राय लादों नामा आब' औ आगै आंनि SMS खौबा खेबसेबो रिप्लाय होआ स' सरि आगै लावदुम गुमैखौ खेबसे दिन्थिलाय र' लिंहरनांगोन दे आब'लै खिथाफिनना प्लिज गुमै FB आइडिया गुमैनि FB आइडिया बर' ना बार'मोन BORO BORO बर' ओमफ्राय मनि MANI डेभिड बसुमतारी आब' बयसालाय मोसाजागोन ना जाया बयसाबो जायो बयस एन्ड गार्लस गासिबो जागोन माने हौवासाबो हिन्जावसाबो कम्पिटिसनाव नोङो पार्टिसिपेट खालामनो हागोन आं माबाखौ होना होगोन दे आम्बागावआव जागोन नालाय बेखौ होना होगोन आङो नायफिनलायलायदो आं जेनेबा हिन्जावसानिल' कम्पिटिसन बायदि मोनदों आरोना आंबो एसां सियर नङा नालाय नोंसो खिथाहरदो ओमफ्राय आं नायबायबो आरो माबाबायबो आंनिखौबा खेबसेखौबो नायाखै 100 बारसो जाबाय प्रान्जल बसुमतारी आयु आगै सनाथे सरि दे सरि आब' नों इउटुबखौ माब्लानिफ्राय स्टार्ट खालामनाय मा खालाम इउटुबावहाय गेमस्रि दैमारि होनना सार्च खालामबाथाय आंनि चेनेलखौ मोनगोन आंनि चेनेलखौ थांबाथाय बेयावहा अल्डेस्ट भिडिअखौ सेलेक्ट खालाम अल्डेस्ट भिडिअसखौ सेलेक्ट खालामबाथाय मोनगोन 2019 नि अक्ट'बराव मोन दै अक्ट'बराव है अक्ट'बर नंगौना नङामोनथाय नायफिन आंनिखौबो खेबसे बा लगे हरखाबाय नामा लावदुमनो फ्रेन्ड रिकुवेस्टखौ नों आब' आं सनापुर जनायनि नों सोरहानि आङो जोंहा आमाइनि नामा नीलकान्त सोरगियारि आं सोरगियारि टाइटेलखौ जि मोजां मोनो आरो ब्रह्म टाइटेल माने बाखिखिनिखौ हामा मोनो बिदि नङा आरोना माने आङो बिराद मोजां मोनो बरिया नुखादोंलै आब' थेंक इउ स' माच आगै बेंगलाव फैबाव आब' सना अमा बेदर जानो आयौ प्रितम लामा बेंगलाव जानानै आङो 5 केजिसो बारायबायदां सुवाखै आङो वेटखौ सुबाथ' मिथिगोन मा होनखो लावदुम गुमैया बदनाम कर दिया सब लोगों ने मुझे आब' सना जोंहा दादा टेक्लानि बार्थडेया 27 जानुवारियाव ना सना आंनि किउटिफाइ औ गोमसार नार्जारि औ आगै 27 जानुवारियावहाय जाय बिथांमोना उइस खालामनो गोसो उइस खालामहरदो ना मा होनो ओमफ्राय आरो सोर मा कमेन्ट हरसोदो हाय आब' मा खबर प्लिज रिप्लाय खालाम SB अफिसियेल हेलौ आगै आंनाथ' मोजां मानि डान्स कम्पिटिशन आब' खिन्थानाय प्लिज नों बुहुम नार्जारि अके आगै आं दहायनो खिथाखाबाय आरो जाय दायो गोदान भिउवार्सफोर फैदो आं बिसोरखौ बुंखादो अलरेडि जे आङो बे लाइभखौ सेभ खालामनानै पस्ट होखागोन आरो आं खेबसे बुंस्राना होनसै दे सेकेन्ड टाइम होनबाय आङो थार्ड टाइम होननोसै आङो जे मा होनो मोनसे अनलाइन डान्स कम्पिटिशन जानो थांगासिनो बेयो अडिशन सोलिगासिनो आरो दायो ग्रेन्ड फिनाले जायाखै ग्रेन्ड फिनालेया जागोन 9th मेआवहाय गुवाहाटीयाव जागोन आरो ना ग्रेन्ड फिनालेया 9th मेआवहा जागोन ग्रेन्ड फिनाले ओमफ्राय 7 फेब्रुवारियावहा जागोन उदालगुरिनि आम्बागाव होननाय जायगायाव 5000 हरबाय आब' नोंनो बड'लेण्ड गेमार्सआ औ आंनो दाख्लैबो हरदों बियो आं लाइभ फैनायाव थेंक इउ स' माच आरो मा होनो जुदि स्टुडेन्टबा आगैया आंनो हराबाबो जागोन दे होननाया थेंक इउ स' माच थेंक इउ 5000 हरनायनि थाखाय सुपार चार्टनि जारै थेंक इउ स' माच आं नोंनि चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइबबो खालामना लाग्रोबाय मारै मोना मोनो
유튜브. मोनो 뭐야? सुपार सादा हरदो इयो थेंक इउ so much आगै 슈퍼스타로 इमान अननायनि थाखाय आंहा 5 मेआव बार्थडेलै आंखौ विश खालामलै इनस्टायाव अके जिरि आंथ' मिथिला आं फल' खालामनाय गैया खोमा आरो हरबावबाय आंनो बेसेबां जाबाय दे जाबाय हरनांला आरो बेयाव एक्सेप्ट खालामलाय प्लिज सुषमा मुसाहारि आगै आंना फेसबुकआवहा 5000 अलरेडि कमप्लिट जाखाबाय ओमफ्राय मा होनो जुदि आंखौ फल' खालामनो गोसोबा फेसबुक पेजाव फल' खालामबानो जाबाय आंनि आपडेटफोरखौ मोनबाय थागोन आरो जुदि आंनिफ्राय फल' बेक लुगैयोबा आं बांसिनखौनो जायखौ आं सिनायनाय बायदि मोनो बा जाय आंजों बिराद क्ल'ज मेसेज हरनाय मानाय बेफोरबायदि आं बेफोरखौ माने फल' बेक खालामखायो आरोना आं फल' बेक खालामनायाव जेबो कनजुसि खालामा माने आं माने जायखौ क्ल'ज मोनो जायखौ सिनायनाय बायदि मोनो आं बेखौ खालामखायो आरो सोरबाफोर जुदि आंखौ रिक्वेस्ट खालामहरो जे आब' आंखौ प्लिज फल' बेक खालाम अके आंनियाव नो प्रब्लेम फल' बेक खालामनायाव आंहा जेबो लस थाङा आरो जेबो माबा थाङा एक्सुलि मोजांसो मोनगोन बे गोसोआव मोजांसो मोनगोन नङा माने आंखौ फल' बेक खालामजानो लुगैनाया जे आं फल' बेक खालामना होबा बे मोजां मोनगोन स' बे मोजां मोननाय खामानियाव आं मानो खालामालासिनो थानो ना जेबो नङा आंखौ सोरबाफोर फल' बेक खालामजानो लुगैदोंबा डाइरेक्ट बुंहरबानो जाबाय मेसेजाव आं फ्रि थाबा मेसेजखौ नायखायो आरो आं फल' बेकबो खालामो आरो बेबायदि आंनियाव हारामि टाइपनि माबा गैया दे आखल गैया जे आंखौ फल' खालाम आं फल' बेक खालामगोन होननानै जिथिया सानैबो फल' बेक खालामलायो जेनेबा इनि उनाव आनफल' खालामनाय बेबायदि हुदा गैया दे आंनियाव आं डाइरेक्ट फल' खालामबाय नालाय खालामबाय आंनि जेब्लासिम आंनि इनस्टा एकाउन्टआ थागोन अब्लासिम फल' खालामनाय थागोन बेबायसा आरोना आंनाव जेबो कनजुसि गैया फल' बेक खालामनायाव आंहा जेबो प्रब्लेमबो गैया जास्ट बुंहरल' आरोना खेबसे जे फल' बेक खालामनांगौबा खालामनांगौ बेबायसा जेबो प्रब्लेम गैया आंनियाव गुबुननिफ्राय अडिशन हैनो हागोन ना हाया आब' हायो आगै हायो थांबानो जाबाय आरो आङो फेसबुकआव आरो दा इउटुबाव कमिउनिटि पस्टआवहाय होनानै होगोन आङो बेनि पस्टारखौ बेयावहा फन नाम्बारफोर दङ बेनि फन नाम्बारावहा कल खालामनानै मोजाङै सोंहरनो हागोन बेबायसा आरो ओमफ्राय नै जोंहा टेक्लानि बार्थडेखौथ' आं खिथाबाय 47 मिनिट्स जालायबाय आङो लाइभ फैनाया ओमफ्राय नै थांनाय बोसोरावथ' ओरैनोथ' आंनि बार्थडेया बिराद स्पेसियेल जायोमोन आरोना गोदो खिन्थु लास्ट इयारावहाबो जेनेबा बिदिनो माने इदि होनाखै जे आं एकदम धुम धाम बेबायदि जायो बेबायदि नङा आरोना जेनेबा जि फिसा जायो आंनि थाखाय बेनो माने जथेस्थ' माने आंनि थाखाय जा एसे फिसा सरप्राइज होयो सोरबा बेयो आंनि थाखाय माने तामाम गोदोर आरोना बेखायनो आं होनदों मा आंनि बार्थडे बिराद तामाम जायोमोन होननानै खिन्थु लास्ट इयारावहा सासे मानसिया आंखौ विश खालामनो बावगारदों आरो सासे मानसिया आंनि बार्थडेखौ माने एटलिस्ट मोनसे फुलबो होआखै आरोना बेबायसा आंनि बार्थडेया थांदों बिराद दुखु दाहाजों आंनि बार्थडेया थांदों लास्ट इयारनि बार्थडेया खिन्थु एबारनि बार्थडेखौ आं पुरा माने धाम धुमहै खुंनो गोसो आरो बेयावनो लकडाउन जाना होनाङा भाई आंनि बार्थडेया 30 मार्चआवहा खिन्थु आंनि जिथु सार्टिफिकेट दङ ना डेट अफ बार्थ बेयावहा मिस्टेक जाना दङ माने बेबायसा आरो इट्स अके आंखौ 30 मार्चआव विश खालामनो बावगारनाङा दे आंनि बार्थडेयावहा दाबो बावाखैनो ना आब' निजा नाम्बार सेभ खालामग्राया सोरमोनलायनो लावदुमानो माने लावदुमा मोननै फन इउज खालामो ओमफ्राय बेयावहा मोनसेयाथ' जेनेबा बेखौ बाद होदो मोननैखौ माने बिदि अफिसियेलि इउज खालामो आरोना ओमफ्राय गावनि नाम्बारखौ माइ नाम्बार होननानै सेभ खालामो जेनेबा सोरबा मानसिया माइ नाम्बार बा माबा मोनसे बिदि सेभ खालामो आरो न' नामखौ होनानै बिनिया मा होनना सेभ खालामो मिथिबायना गावनि नाम्बारखौ निजा नाम्बार एन'का मिनिबायलै आं सानसेखालि नोंथांमोना मिथिखादो आं शेयार खालामदोंमोन दाबो गोसोआव दङ आरोना आंनि बुंनायखौ आयौ थेंक इउ बिराद गाजाले लागिन माला फैगोन निस्सय फैगोन नैबे थान्दा दिना जोब्बानो थांगोन आङो कार्बि आलंआवहा इमान गोजानाव बेरायनोथ' दा माबा गैथ'वा नायनोसै लासै ना माहा बेरायनो हायो आंहाथ' माने गोदान जायगा एक्सप्लर खालामनायाव बिराद इन्ट्रेस्टेड आङो बिराद माने पुरा दैमुदि क्रिएसन आगै गेमस्रिनो आं हाल्लासो नोंखो आगै दैमु नङाना
No reply for dislike na. SB official. So sorry bro. क'क्राझाराव माला फैगोन आब' क'क्राझारावथ' आं थांबायानो थायो SB आलाय सोर आंनिब्रा नङा आब'लै आब' नबराज मुसारि हेल' आगै HD creation production ओइ फाग्लि लावदुमखौ हाबा खालामदो नों सोरबा हिनजाव मानसिया हाबा खालामनो हायो नामा हाबा जाला आरो खान्थिलांस' आरो बेलुघाट थांगोन उदालगुरि नलबारि माला फैबावगोन ब्रा उदालगुरि नलबारि थांगोन दे मालाबा नलबारि होनदों उदालगुरि दीपंकर मोननि जेनिफार मोननिया बेनो जिथु खान्थालगुरि बारनानै जिथु मोनो बेनो जेनिफार मोननि लामा जिंनिया इखौनो होनो नलबारि दीपंकर मोननिया बे लामा जिं आब' नोंनि क्वालिफिकेसनखौ खोन्थादो आङो लास्ट इयारथ' बुंजाला लास्ट इयाराथ' लकडाउनजोंनो सेस थांबाय 2020 आं 2019 आवहाय मास्टार डिग्री कमप्लिट खालामदो फिल'सफि अनार्स लानानै निजोम बर' फाल्तुसोखालै माथो लाइफआव एसेबां सिरियास जानानै लाब गैया भाई दिनै दोङो गाबोन गैया लाइफआ जि टाइम दोङो स्ट्रागल खालाम हार्डवर्क खालाम इन्जय खालाम बास लाइफखौ इन्जय खालाम बेनोसै एसेबां सिरियास लानानै खोथा गैला आंथ' माने लाइफखौ मा होनो थास' लाइनि बिलाइ होनना बुंनाया नंमारगौ एसेबां सिरियास लानानै लाब गैया माने सिरियास लानांगौ माने सिरियास लानाङा होनना बुंनायखौ आं बेखौ होनाखै जे ओइ साला दिनै मा गोसो होना फरायनोलै मा सिरियास लाना फरायनो मा सिरियासै हार्डवर्क खालामनो बेबायदि टाइपनि सिरियासखौ बुङाखै आं माने सोरजोंबा हामा मोनलायलायनाय सोरखौबा नायनो बानाय सोरखौबा बोराबनाय बेबायदि खोथाखौसो सिरियास लानाङा होनदों आङो ए लाइफनि जे स्ट्रागल खालामनाय हार्डवर्क खालामनाय फिउचाराव मा मावगोन बेखौ सिरियास लानाङा होनना बुङाखै आं दा नोंथांमोना आरो बेलेगसो बुजिलायगोन मसलपुराव बाथौ फुरियाव बाथौ फुजा नायनो फै आब' 26आव आंखौलाय माथो बुङाखै नोंलाय हो 26आव माथो फुजा नाङोनो माथो इनभाइटबो खालामा फुजा जाया खोमालै आब' निजा नाम्बार सेभ खालामनाया सोरमोनलाय खैबारसो गोलै आयौ हाल्लासो लावदुमालै लावदुमा गोगोम ब्रह्म प्लिज आब' सना रिप्लाइ खालाम हेल' आगै गोगोम ब्रह्म हेल' आब' निजा नाम्बार सेभ खालामग्राया सोरमोनलाय रश्मि महिलारि आब'खौ आब'आ आंनिखौबा रिप्लाइ खालामानो खालामदोथ' आगै दख'नाया बेसेबां लानाय बिनानाव अनिता बसुमतारी आब' आं दख'नाखौ गोसोआव गैला दै बायनायखौ बेसेबां लादोंमोन गोसोआव थानायबाथ' आं खिथागौमोन खिन्थु आं गोसोआव गैला आं बिराद बावगारो दसेनो आब' बेखायनो आं खिथानो हायाखै मा होनदों बरपेटा रडनि मेलायाव फैरा आब' बरपेटा रडआव मा मेला जायो आंथ' थांफेराखै मा मेला जायो आगै खिथाहरलाय मा गामिनि सुजु सोरखौ होनखो मा गामिनि आंखौ ना सोरखौ आब'लै आंनिखौबा नाया आंनिखौ मानो नाया होननानै गाबहरसोबायलै आगै दिया मुसाहारिया सरि आगै आं मा होनबावनो आं कमेन्ट्सखौ नायगासिनोथ' 53 मिनिट्स जाबाय इमान पेक खालामबाय आङो खुगायानो साजोबो लाइभ फैबा मिथिबायना आं सानो आरोना लाइभखौ आङो लाइभखौ माने 30 मिनिट्स दै मेक्सिमाम मिनिमाम नङा मिनिमामखौ आं सानो 15 मिनिट्स मेक्सिमामखौ सानो आङो माबा आंनि चेनेलखौ सानो आङो माबा मा होनो 30 मिनिट्स खिन्थु माबा जायो बोदोर मुसाहारि लावदुमा बहानि लावदुमा जाहैबाय बाक्सा मसलपुर गामिखौ खिथाला दे जिखुनु मसलपुर एरियानि आरो आं बावाखै आब' बावाखै दा आइ एम फ्रम सोरनो नांगौ बापरे आइडियानो तामाम खामादो नामा आइ एम फ्रम कार्बि आंलंनो अके आब' आंनिखौ नायलाया खबरा बोरै आब' मोजां आगै खबरा ओंखाम गैया ओंखाम फैलाय खेबसे आब' आंनिखौबो खेबसे नायना फुंखा बसुमतारी हेल' आगै 54 मिनिट्स जाखाबाय आं दोननोसै नामा
आरो आं कमिउनिटि पस्टआवहाय होगोन आरो जुदि नोंथांमोना जाय दायो जिमानखिनि भिउवार्स दङ बिथांमोननि रिलेटिभ आंनि जायखिनि भिउवार्स दङ जुदि बिथांमोननि रिलेटिभ्स बा सोरबाफोर मा होनो सोरबाफोर रिलेटिभ्स बा सोरबाफोर खाथि खालानि सोरबाफोर डान्सआव इन्ट्रेस्टेड दङबा बिसोरनो खोन्थाना होबानो जाबाय ना मोजां खामानि खिथाना होनायावहा जेबो लस गैया इभेन नोंहा पुण्यसो जागोन आं बिसास खालामो आरो फै आओ एक बार आने से क्या हुआ হ্যাঁ আবেন কি হইলো কি বানাইছো তুই আমরা দেখতেন হে হইয়া যাইব তো তুই আয় কিছু হইব না मजेस इस्लारि नोंना मेकआप खालामनाया बारा जादों अके मायबा प्रब्लेमथ' गैया दा बुंनानै मायबा मोनबाय जेबोथ' मोनाखै दा ओंखायनो मेकआप बारा खालामनानै आं हेपि भाई नोंहाथ' जेबो लस गैया आं हेपि बास ओरैनोसो होनो दे मिथिबाय फैनाय खेबसे कुछ नहीं होगा आ जाओ आं दायो नोंथांमोना बुंदोंमोन ना लावदुमखौ नायनो होननानै अके मानसिया बिराद गोजौ ना नुजालाय दे थांनोसै होमबा अके हाय होननानै गुड नाइट होनना बुंना गालांदो गुड नाइट ओंखाम जाबाय ओंखामखौ सोदां अके दे जाहैग्रो दे ओंखाम जाखासै थांसै होमबा थेंक इउ सो माच गाइस लाभ इउ एक घन्टायानो बारनोसै माथो मा जाखो ओमफ्राय टाचानो जाला माथो अके